सानै उन्दै उन्दै गथ'खौ गारनानै बहाबा खारखोमानानै दं सोरांस्रि नार्जारिया। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि दागगारि हाथिसार ओनसोलनिनो बनगाव गामिनि थागिबि सेबास्टिन नार्जारिनि बिसि सोरांस्रि नार्जारिया फिसाय आरो 6 बोसोर बैसोनि हौवासा गथ' आरो सासेया 4 बोसोर बैसोनि गथ' हिन्जावसा फिसायखौ गारना मैया रबिबार फुंबिलिनि 6 रिंगायाव बहाबा खारखोमाना दं। गथ' सानैया बिमाखौ गोसोखांनानै गाबगासिनो दं होननानै फोरमायहरदों। सोरांस्रि नार्जारिनि आंगो फिसाय सेबास्टिन नार्जारियाबो गावनि बिसिखौ फैफिननो खावलायहरदों। सोरांस्रि नार्जारिखौ बहाबा नुयोब्ला नखरनि जामबुंआव खिन्थाहरनो खावलायहरदों। नखरनि जामबुं नाम्बार 6026755945 9387629502